खुलुमबाय रायजोफोर दासिमनि माखासे गोनां खौरांफोर लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांजोबदो लोगोसेनो सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो नोंथांमोननि मोनसे लाइकआनो आंनि गेदेरथार थुलुंगानाय जागोन अब्ला दिनैनि सेथि खौरां नोंथांमोननो होनो लागै आखायाव लादों सनितपुराव BPFनि बिजाथि राजु दिउरिनि थाखाय मोजां खौरां फैगौ लकसभा बिसायख'थियाव सनितपुर आरो क'क्राझार बियाबाव AIUDF राजखान्थि हान्जाया BPF दोलोखौ बिना सार्थ'आव हेफाजाब खालामगोन। सनितपुर जिल्ला AIUDFनि आफादगिरि आतिकुर रहमाना खौरांगिरि मेल खुंनानै रोखा खालामना होदों दि 11 नं सनितपुर लकसभा बियाबाव BPFनि बिजाथि राजु दिउरिखौ मदद खालामगोन। BJP आरो कंग्रेसआ मुसलमानफोरनि सुथुरसो होननानै बुंदों आतिकुर रहमाना। मस्जिदखौ सिफायनानै मन्दिर बानायनो नागिरनाय आरो हिमन्त बिश्व शर्माया रोखायै बुंना होखादों दि जोंनो मुसलमानफोरनि भटखौ नाङा होननानै अब्ला जोङो मानो हेफाजाब होनो BJPखौ होननानै गोख्रोङै बुंदों आतिकुर रहमाना। उदालगुरि जिल्ला अम्बागाव मिशन सकआव गंसे स्पेसियेलिटि हस्पिटाल लुफुंनो थाखाय मैया 16 एप्रिलाव लाइ खुन्थिया गायसनो गेदेमा चित्तरन्जन भबरा बिथांनि नाजानायाव ओनसोलनि रायजो राजानि सुजुग सुबिदानि थाखाय गोजौ थाखोनि गावारि मेडिकेल गायसननायाव ओनसोलनि रायजो राजाफोर आरो दुलाराय बर' फरायसा आफादाबो गोजोननाय फोरमायनायखौ नुनो मोन्दों। बे हस्पिटालनि मुंखौ हस्पिटालनि बिगोमा चित्तरन्जन भबरा बिथांनि बिफा डेभिडसन भबरा बिथाङा 1952 मायथाइयाव MLA मोन होनना मिथिनाय जादों। बिथांनि मुङावनो डेभिडसन भबरा मेम'रियेल हस्पिटाल मुं दोननाय जागोन होनना फोरमायना होदों। मैयानि समाव लाइ खुन्थिया गायसननाय हाबाफारियाव सावस्रि बिफाननि जयन्त डाइरेक्टर मिरु युगा सामलाय आफादनि आफादगिरि रामेश्वर बसुमतारी अम्बागाव दख'रा एबसुनि गाहाय नेहाथारि अमित दैमारी माखासे गिर्जाफोरनि पास्टरफोर लोगोसेनो गोबां समाज सिबियारिफोरा बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। 1 नं क'क्राझार लकसभा बियाबनि उदां बिजाथि महरै पृथ्वीराज नारायण देब मेसआ नमिनेशन गथायबाय। BPF दोलोनिफ्राय टिकेट मोननो थाखाय गोबां नाजादोंमोनब्लाबो BPFनिफ्राय टिकेट मोनैयाव उदां बिजाथि महरै गसङो आरो गावनि देरहागोना 100% नङाब्लाबो 80% देरहागोनखौ आसा खालामदों होनना बुङो। कन्टेस्ट हिसाबै इन्दिनि बिजाथि जयन्त बसुमतारीजोंनो जागोन होननानै बुङो। जयन्त बसुमतारीया BJPनि बिजाथि नङा UPPLनिबो बिजाथि नङा नाथाय एबसुनिसो बिजाथि होननानै बुङो। सासे एबसुनि बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय बिजाथिया गासैबो हारिनिफ्राय गासैबो धोरोमनिफ्राय सापर्ट मोनगोनना आसा गैया होननानै बुङो पृथ्वीराज नारायण देब मेसआ। बिथांनि सोलाय बेरलाव खारजि नङाब्ला राजु नार्जारिखौ होनायमोनब्ला आसा दङमोन होनना बुंदों पृथ्वीराज नारायण देब मेसआ। भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया मैया आसाम मोनफैबाय। बिथांनि रड श'आव गोबां रायजो राजाफोरा खस्थ' मोननाय फोरमायनायखौ नुनो मोन्दों। गोबां रडफोरा क्ल'ज जानायनि जाउनाव गोबां दावबायारिफोरा खस्थ' सैनांनायखौ फोरमायनायखौ नुनो मोन्दों। दिनै 17 एप्रिल बुधबार नलबारियाव बिसायख'थिनि फोसावथिंनाय हाबाफारियाव भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिया बाहागो लागोनखौ खौरां मोन्दों। मैया गोबां अखा हानायजों हाबाफारि जागोन थावनिया दैजों बुंफबना थानायखौ नुनो मोन्दों। रायजो राजाया बे हाबाफारियाव जेन फैनानै बाहागो लाफैनो हायो बिनि थाखाय फोथारखौ साफा खालामनो नाजादोंब्लाबो बोथोरखौ नायनानै जिंगासिनायखौ नुनो मोन्दों। मैया फुंबिलि समाव तिनिसुकियानि मार्गेरिटायाव आसाम राइफल आरो उदखारि हान्जाजों गुलि गावलायनाय जाथाय जानानै थाङो। सानलांनिफ्राय मार्गेरिटा फारसे थांबाय थानाय आसाम राइफलनि हान्जाखौ आलफा उदांनि 10 उदखारिफोरा नामलां ओनसोलाव थाखोमानानै गाग्लोबदों होनना खौरां मोन्दों। उदखारिफोरनि गाग्लोबनाय 3 आसाम राइफलनि जवानफोरा जोखोम जादों होनना खौरां मोन्दों। सासे जवाना गोब्राब जोखोम जादों होनना खौरां मोन्दों। गोब्राब जोखोम जानाय जवानखौ हेलिकप्टारजों पिकआप खालामनानै गोख्रों फाहामथायनि थाखाय दैथायहरो होनना खौरां मोन्दों। लकसभा बिसायख'थिया जानो थाखाय बारा दिन गैलिया। दिनै आसामाव प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिया दावबायफैदों। बिनि सिगांनो मैया 16 एप्रिल फुंनि 7:55 बाजियाव आलफा उदांनि गाग्लोबनाय जाथायखौ लानानै रायजोआव गिखांनाय थासारि सोमजिदों। कंग्रेस दोलोनि प्रियंका गान्धीआ मैया जरहाट लकसभा बियाबाव गौरब गगৈ एबा कंग्रेस दोलोनि जानानै बिसायख'थि फोसावथिंनायाव बाहागो लाफैयो। मख'नो गोनांदि जरहाट समस्तिखौ लानानै कंग्रेस आरो BJP दोलोआ मोन्नैबो दोलोआ देरहानांगौनि मिजिंखौ लानानै फोसावदिंनाय खामानिखौ गोख्रोङै मावगासिनो थानायखौ नुनो मोन्दों। हिमन्त बिश्व शर्मा
आरो गौरब गगैनि गेजेराव बाथ्रा दान्थेलायनायखौबो नुबोगासिनो। साननैसो सिगां हेमन्त बिश्व शर्माया बुंदोंमोन जरहाटआव प्रियंका गान्धीखौ नायनो रावबो फैनाय नङा आरो प्रियंका गान्धीनि बिसायख'थि फोसावदिंनायाव रावबो बाहागो लाया होननानै बुंदोंमोन। नाथाय प्रियंका गान्धीया आसामाव सफैमारनो गोबां रोजा रोजा सुबुंनि बाना जानायखौ नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि जरहाटआव बिजेपिनि फोसावदिं हाबाफारियावबो गोबां लोब लोब सुबुंफोरा बाहागो लायो आरो कंग्रेसनि फोसावदिंनायावबो लोब लोब सुबुंफोरा बाहागो लायो। सोर देरहामारगोन जरहाटआव समासो खिन्थासिगोन। थांनाय 2020 मायथाइयाव भारत सरकार आरो आसाम सरकारजों एकर्ड खालामनाय जायफोर दफाफोर दङमोन बे दफाफोरखौ फारि फारि मावफुंलांगासिनो दं होननानै बुंदों बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ। जाय दफाफोरखौ लानानै बिजेपि सरकारजों एकर्ड खालामनाय जादोंमोन बे दफाफोरखौ बिजेपि सरकारानो मावफुंलांगोन आरो खम समनि गेजेरावनो मावफुंजागोन होनना बुंदों बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ। बिसायख'थिनि उनाव बिटिआरआव गामि सोनाय खामानिया मावफुंजागोन होननानै बुंदों सिएम प्रमद बर'आ आरो बिटिआरनि सिमाखौ थि खालामनानै बियाबखौ बांहोनानै बिसायख'थि खालामनाय आरो बर' कसारी काउन्सिलनि जेसेबां सिमाफोरा थिग जाबाय बेयावहाय बिसायख'थि खुंनाय आरो गोबां इनफ्रास्ट्राक्चारनि खामानिफोरखौ मावफुंगोन होनना बुंदों सिएम प्रमद बर'आ। कन्ट्रेक्टर बिक्रम दैमारिनि सायाव बुंदों सिएम प्रमद बर'आ। बियो एकदम नंखाय। बेवहाय माने बिपिएफनि मानसिफ्रा माखासे फाव फान्दायगासिनो दङ आरो बिथांमोननि सायाव जोङो आयेननि बेबस्था लानो थाखाय खावलायदों आरो जाय बिथांमोना बेबायदि षड़यन्त्रमूलक खामानिफोरखौ मावदों बिथांमोना उनाव आयेननि फारसे बिथांमोना फिननाय होनो गोनां। बे दफानि सायाव आरो बे गोरोबथानि सायाव बिक्रम दैमारिया जेबो मिथिया। बियो जानला मानला खोथा बुंना रायजो राजाफोरखौ थगायनो सानदों। जोङो सोमावसारनायनिफ्राय फैनाय कमिटमेन्टजों फैनाय दा बेनिखायनो जों बेफोर बाथ्राफोरखौ मिथिगौ। बिक्रम दैमारिया मायबा मोनबाबो बेहा जेबो लाब गैया, मोनाबाबो जेबो लस गैया। बिनि खामानियानो जाबाय हाग्रामाखौ प्लिस खालामनो थाखाय गावनि कन्ट्रेक्टरि बिजनेसखौ थिग खालामनो थाखाय रायजो राजाफोरनि सिगाङाव ओंखारना जानला मानला बाथ्रा बुंदों। बर' माहारियाव गोदो गोदायनिफ्रायनो माखासे आफादफ्रा हारिनि सोमावसारनायखौ दैदेनदों, मोजां गाज्रिखौ बुंबोदों आरो दिनैसिम जोंनि सोमावसारनाय हारिनि दुखु खैफोद मोजां गाज्रि बेखौ माखासे आफादफ्रा बिबान लादों। बेवहाय गासैबो बे जोंनि जिखिनि खामानि मावनाय बेवहाय बिक्रम दैमारि होननाय केरेक्टार गैया। स' बे गोदान मोनसे केरेक्टार बर' हारिनि थाखाय बिथाङा गावखौनो प्रुभ खालामग्रोनांगोन जे बिथाङा दंफां गायनो नागिरदों ना जाम्फै जावनो नागिरदों, बिनि उनावसो बिथांनि बाथ्राफोरखौ हारिया गनायगोन। थेंक इउ स' माच रायजोफोर जायफोरा भिडिअखौ जोबजासिम नायजोब्बाय नोंथांमोनखौ गासैखौबो थेंक इउ आरो लोगोसेनो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो। नोंथांमोननि मोनसे लाइकआनो आंनि गेदेरथार थुलुंगानाय जागोन आरो नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो। थेंक इउ स' माच।